Dan khairawari doktora bathau gotoni je समाथि माइथायाव आलासि महरै मा सानखांथि फैदों नाया जोबोर मोजां जे दुलाराय बाथौ गौथुमा दासिम माने 30-31 बोसोरसो जाबाय दानाया अदेबानि बिनि सिगाङावनो खैराबारियाव बाथौ गौथुमा दङमोन जे बाथौ गौथुमा दिनै 50 बोसोर आबुं जाबाय आरो दिनै बेवहाय संक्रान्ति माइथाइ फोरबो खुंबाय गतिके बर'नि बाथौ धोरोमा दिनैनि जिथु महर बे महराव माने मोनफैनायनि गुदियावनो खैराबारि बे बाथौ गौथुमनि अबदान दङ आरो आं नावकाटानि मानसि नावकाटा फरायसालियाव जेला गोदो जों फरायसालि फरायोमोन 80 मायथाइसोआव आरो जेब्ला जों स्कुल फरायोमोन अब्ला बेवहाय जों बाथौ फुजा होयोमोन आरो बाथौ फुजा होब्ला जेब्लायबो जोंना दौरिया खैराबारिनिमोन आरो खैराबारिनिफ्रायनो थांनानै जोंहा खेरायाबो खैराबारिनिफ्रायनो थाङोमोन आरो बेवहायनो बाथौ आरज जों गाबोमोन आरो गथे आंहाबो मोनसे जिउआव मोनसे मा होनो बिनि फोरमान जानानै दङ जे गोदोहाय आगोलाव आरो सिगांनि समाव जे खैराबारिनि बायदि गासैबो आबुं हानजा जेराव माने नोङो खेराइ मोसाग्रा जेराव दौरि जेराव आरज बेबायदि माने दरसायाव जोंनि खाथि खाला गैयामोन आरो बिथांमोननिनो बे गिदिर अबदान आरो बेवहाय दिनै आं गावनो नुजाफैनो मोननानै गावखौनो गाव जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं मिजिंथिदों 50 बोसोर बे गौथुमनि धोरोम सिबिनायखौ लानानै जेफोर सावरायनाय बे सावरायनाया गासैबो जिथु सिगांनि मोनदांथि बेफोरखौ लानानै फैगौ समाव साबसिननिफ्राय हामसिन जोंखौ धोरोमनि बिथिङाव माने माब्रैहाय जों आवगायलांनो हानांगौ बिनि सायाव निश्चय थारैनो माने माखासे मोजां हाबाफारि बिसोरो लानो हादों थांखि लानो हादों आरो बेफोरनि जुनै जों बयबो बाथौ सिबियारिफ्रा खैराबारिनिफ्राय गोबां माखासे जों मोनथिनो हागोन आरो सोलोंनायखौ जोङो माने मा होनो रोंनायखौ जोङो सोलोंनो हागोन अब्लाबो जों नुबाय दिनै बाथौ खान्थि हिसाबै बिबार बाथौआ बयनिख्रुइ साबसिन बाथौ खिन्थु जों बय बाथौ होननानै बुङो बयबो खिन्थु बिदे बिथांमोननि नङा बे बाथौआनो बाथौआ बेनो आफा बोराइ बाथौ आरो बाथौखौ जोङो सिजौआव सिबियो सिजौनि जिथु मोनबा सिरि बेनो जाहैबाय इसोर सोरजिनि बेयो मोनसे नेरसोन आरो बेखौ लानानै गोदो गोदायनिफ्राय सोलिबोयो बाथौनि बान्दोआ बान्दोबा बेवहाय रावहाबो जेबो फाराग गैया बाथौनि जिउनि बुंफोरथि गासिबो बेनो जोंनि जिउआ खलबबा जे जों फार्स्ट बिमानि गोरबोआव जायगा लाग्रोयो बिनि उनाव जों जोनोम जायो बिनि उनाव देरनानै जोङो संसाराव हाबो बिनि उनाव जों संसारखौ खाङो फिसा फिसौ जुलि जानानै जोनोम होनानै फेदेरो फोलावो बिनि उनाव जों बोरायो आरो बे बोराय बैसोआव एसे थायो गोबाव सम बिनि उनाव जोङो थैयो गतिके बेनो जोंनि जिउनि माने जिथु सोरदिं साइकेल जोंनि लाइफआ बेबायदिनो जाबाय थायो मानसिया थैयो नाथाय जिउआ थैया बे जिउआ मानसिनि सोलेरनिफ्राय ओंखारनानै आत्मा जानानै थायो आरो बे आत्मायानो परमात्मानि अननायाव आरो सोरनिबा देहा सोलेराव जायगा लाहैयो बिनिफ्राय बियो जोनोम जाफिनो बे सोलिबाय थायो गतिके बेवहाय रावहाबो जेबो माने आलदा गैया बिबार बाथौ बुलि बाथौ गुदि बाथौ बिदि जेबो गैया बाथौआ बाथौआनो बे बाथौखौ गोदो मोदाय दावदाय होनायावल' रायसनोमोन बिनि उनाव गावबा गाव सिथ्लायाव बाथौसालि थायोमोन जोंहा रायजोआव मालायफोरनि बायदि गिर्जा बा बेबायदि मस्जिद बा नामघर मन्दिर जोंहा बेबायदि गैयामोन जों गावबा गाव न'आवनो फालियोमोन नाथाय दा बर'फ्राबो सानफ्रोमबोनि जिउआव बाथौखौ जोङो गाबज्रिबाय थानांगौ आफा बोराइ बाथौनाव जोङो आशीर्बाद बिनांगौ माने आनजाद होनो थांब्लाबो खामानि मावनो थांब्लाबो माबा मोनसे खैफोदाव गोलैब्लाबो जोंनो आफा बोराइ बाथौखौ नांगौ बेखायनो दिनै बिबारनि गेजेरजों जोङो गामि गामि बाथौ गायसननानै आरो ओनसोल बाथौ गायसननानै जाहाथे सानफ्रोमबोनि जिउआव आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिनो हायो बेखौ दिनै मावनाय जादों आरो बेखौ बाथौ गौथुमा मावदों आरो बेखायनो बिबारजोंबो लामा सामा सिबिब्रबनो हायो खिन्थु बेखौनो मानसिफ्रा भुलै मा बुङो बिबार बाथौआ बाथौ बेवहाय बिबार आरो माबा माबिनि खोथा गैया दा नोंथांमोनहाबो आफा बोराइ बाथौखौ मोजां मोनोब्ला सांबादिक हिसाबै नोंथांमोननि केमेरा माइकखौबो बावनो हायो बेयाव जेबो आपत्ति गैया এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে দাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত দাওহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে
বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে। 2টা হেলমেট মুক্ত, 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে। আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে। আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে।